11 तारिख खालि बैदि दाननि जेब्ला फेरेंगा सारनि न'आव थांदोंमोन अब्ला जोंखौ मोनसे राव बुंहरदोंमोन जे नोंथांमोना माबोरै थालांनो मोनखो। एसेबां आं माखासे खामानिखौ मावसेयावबो नोंथांमोना माबायदि थालांखो। नाथाय बेबायदि जोंनि खामानिखौ मावखादोंमोनब्ला दिनै मानो जोंना थालांनो मोनखो। दिनै जोंखौ ओरैनो एनडिबि हिसाबै आउट अफ बिटिआरनिखौ बा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट, धेमाजि डिस्ट्रिक्ट, गलाघाट, कार्बि आलं एनडिबि हिसाबै ओरैनो सोद्रोमा हिसाबै जोंखौ सोफानानैल' लादोंमोन नामा, बा गावसिनि माखासे नांगौआव बाहायथ'नो थाखायल' जोंखौ सोद्रोमा हिसाबै दोनदोंमोन नामा। दिनै जोङो बेसेबां गोबावनिफ्राय थानानै 2027 एकर्ड जाखांनायनि उनाव माखासे जोंनि मोननांगौ रिहेबिलिटेसन मोन्थायखौ दिनैसिम जों मोनफुंनो हायाखै आरो दिनैसिम खनथाम जाबाय होलांनाया, नाथाय बे खनथामावबो जोंनि मुङा सफैयाखै। बेनि थाखायनो जों खुद्रिखांदों, जों गोसोआव दुखु मोनदों। मानोना जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ ओरैनो आउट अफ बिटिआर होननानै थगायनानै दोनसिगोन नामा। गासैबो गावसिनि माखासे बिटिआर ओनसोलाव मोननाय सोरबा बायदिया ओरैनो थानाय, ओरैनो उन्दुना थानायाबो मोनदों आरो जोंनिथिं हार्ड कड हिसाबै माखासे जोंनियाव दङ, जोंनो मोनाखै। अब्ला जों बैसोर मोननायखौबो जों बाजाया। मानो बुङोब्ला बर' हिसाबै जाथि हिसाबै गासिबो मोनखानांगौ। अब्लाबो बिथांमोन बायदि जोंबो मोननांगौमोन ना। बिटिआरआव जोंहा भट तालिका गैयिखाय जोंनो होला नामा। भटनि बेनिफिटनि थाखाय गावसिनिथिंखौल' होजोब्बाय नामा, जों बेखौ सानो। आरो जोंनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव थानाय माखासे हार्ड क'डफोरखौ गासैखौबो नायबिजिरनानै होजोबनांगौ होननानै आङो जोंनि बिटिआर सरकारनिसिम गुरैयै खावलायहरो। आरो साफ्रोमबो दासिमबो सोलिबाय थानाय केस, बे केसखौ उइद्र' खालामना होनांगौ होननानै आं खावलायहरो। आरो दा जिथुनिखि केस तारिख फैबाय थायो, बे फैनाय माखासे थांलाय फैलाय सुबिदा उसुबिदानि थाखाय जोंहा बहुद जेंनायाव गोग्लैयो। बेनि थाखाय केसखौ थाबैनो उइद्र' खालामोब्ला जों मोजां मोनगौ। आरो जोंनि मोनफ्रोमबो बिथोनाव जोंखौ एकता हिसाबै नाथ्रोदना दोनहरनायखौ जों मोजां मोनाखै। आरो जोङो जेब्लानोखि माखासे खामानियाव जोंखौ मावनायाव लोगो लोब्बा लाफादोंब्ला बै समावनो जोंखौ एंगारना दोननांगौमोन। दिनै जोङो खनसे नङा, खननै नङा, खनथाम पुलिस भेरिफिकेसन जाखाजोब्बाय। आरो जानायनि गेजेरजोंबो दिनै जों माबा मोनसे थानाफ्राव मुङा माबा मोनसे लेखा लायनो थाङोब्ला जोंहा रोखायै मुं लिरजानाय फैयो जे माबा मोनसे कागज बरननो नागिरोब्ला एक्स एनडिबि हिसाबै जोंनिया रोखायै बिथांमोननि कम्पिउटाराव नुजायो। दिनै बेफोरबायदिखौ जुदि जोंनो जोंनि एनडिबि सिम्बलखौ लाहोनायनि थाखाय बा जोंखौ मोनहैयैयाव मानि थाखाय, सोरनि थुलुंगा लानानै जोंखौ दिनै नाथ्रोदनानै दोनदों बा एकता खालामनानै दोनदों। दा जोंनि गासैबो भेरिफिकेसन जानाय सेंग्राफोरखौ बा लोगोफोरखौ जुदि जोंनो बेफोरबायदिखौ होआब्ला जोंनि भेरिफिकेसन जानायखौ उथायनानै सारमोनखौ उथायनानै लांफिननो थाखाय जोङो खावलायहरो। आरो जोङो एनडिबि सिम्बलखौ जोंनो नांला। मानो बुङोब्ला एनडिबि सिम्बल हिसाबै जोंहा माखासे मोननांगौ मोन्थायफोरखौ मोननांगौमोन। दिनै जों मोनैनि थाखाय खुद्रिखांदों, जों दुखु मोनदों। बेनिखायनो आङो गुरैयै बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरनाय थाबाय। 400नि एबभ दङ जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव।